मानसिफ्रा हेलो दा बारस'लाबाय ना गाम देखे टेम्पार लागायना बाबा नुवाखै नों माबायदि मानसिया आरो बैयाव बेसेबांबा बुरजा नुवाखै दोबै दोबै नै लोगोफोर बिराद मानसि दासो फैहांदों आरो मुर्तिखौ बेयावनो गारफैयो आरो नै ट्रेन गंसे फैबावबाय Thôi गाड़ी फैयो ओरै फै हनै मोनाबाय नै गाज्रि नुयोहाय हाय नुदो हाय नुदो होनदां नुबाय नै मालाय जि मोजां मोजां देलायबोदों लोगोफोर नै आंना लोगोआ दे खिथादो आं होनना होनो दे बिराद मानसि जाबाय नै दोबै दोबै नोंना बै नावखौ बटखौ नुहुरो बटखौ खाथियाव नुयो नोंना
नुवाहाय नै गोजानथाराव जुम खालाम जुम दाबो मोनसेबो गाखोया ओमफ्राय खुन्थियाव हांजेननो नालाय नै दाबो मोनसेबो गारफैयाखै लोगोफोर मोनालायबाय नै बेयावनो गासिबो गारफैजोबो क'क्राझारनि बासुगावनि सालाकाटिनि गासिबो जमा बे दैयाव गारफैयो साम्फा दैमा नैलाय दासो लाबोदों नै माथो बिलाय Lai? Apa bustu? Cantik. Apa bustu? Cantik. Apa kile? Salah. नै मोनालायबाय लोगोफोर ओमफ्राय मुर्तिखौनो दाबो मोनसेबो लाबोआ गारनोनो थांसैसो जोङो थांसैलै
मेथाइ जानोसै